हेल' दिनै दसे बेलांगुराव बेरायहैनो नोंथांमोना बेलांगुरखौ माबायदि खुङो आरो माबायदि साजायो आरो माबायदि माबायो नोंथांमोना नुगोन दसे उनाव थांगासिनो आरो मागोनि एन्थाब फिथा देनाय लोगोसे नायलांग्रोगोन आरो बिनिफ्राय सिदा बेलांगुर हुंनाय जायगायाव थांगोन। नोंथांमोना नायलांबाय था माबायदि मोनो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो थुदो बिदिबा ओंखाम मोनजाखो सिग्रानो हा बेलांगुराव थाङा नोंसोरो दायो गामिया खासा लामा बे एकदम नै मोजां नंथारा बिटिआर जानानै बिदि जाबाव नामा लामाया एकदम बेलांगुराव थांनो राबाना ओरैजाय लामाया एकदम मोजां नङा। मागोनि नेगासिनो मागोनि गाबोन मागोबा सासेया दिनो हाला नामा गाबोन बेदरा सेरसे रानगोन खोमा ना मादै जानो मिथिया आं सफैयोमा माय गड बेनो बेलांगुर हुंनाया अरानो गोम गोम जाबायलै साराय गोदाना इनो नामा जायफोर ओंखाम जाखांबाय इयो आखाइ सुग्रा बरिया
मानसिफोर जाथ'वाखै दा मोनाबासो जागोन भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय।